धेमाजि जिल्ला जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय दख'र दुलाराय आइजो अनसाय आफाद, जनाय दख'र खौसेथि बर' सुबुं आफाद, जनाय दख'र बर' थुनलाइ आफाद जथायै दिनैनिफ्राय 10 साननि थाखाय मोसानाय फोरोंनाय मावबादा लादों। उन जोलैखौ जौगाखांहोनो आरो उन जोलैनो हारिनि हारिमुखौ गोसार होनायनि थांखिजों थामहिनबा बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि नोजोरजों बिथांमोना बे हारिमुनि मावबादाखौ लादों होननानै फोरमायदों। बेबायदिनो फैबाय थानाय बैसागु बोथोरखौबो नोजोर बोनानै बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे बिदाय होजासिम मोसानाय खननाय दामनाय देनायजों लोगोसे माबायदि नेमखान्थिफोर बाहायनांगौ बेफोरखौबो बे मावबादायाव फोरोंनाय जागोन होननानै बिथांमोना बुंथिदों। दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि, मोसानाय फोरोंगिरि, जनाय दख'र एबसु आरो जनाय दख'र दुलाराय आइजो अनसाय आफाद। बड'लेण्ड रादाबनिसिम गोजोननाय थाबाय। दिनैनि फैगौ रंजालि बैसागुनि जिथुनिखि रंजानाय फोरबो बे सानाव गोदो गोदायनि बायदियै जों जाब जुबै रंजानाय मोसानायफोरखौ जोङो गारनानै दिनैनि गोदान मुगानि जिथु गोदान सोलोंथाइ मुगा बे मुगाजों गोरोबफानानै जों दिनै बर' हारिनि जिथुनिखि रंजालि बैसागु जों बेखौ गाजा गोमजायै मोजाङै दानि जिथुनिखि सोलोंथाइ बायदि जोङो बे आयदायैनो जों सोलोंलायनानै फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ जेन गामिनि गासै बर' रायजोफ्रा सोलोंनानै जोंनि बर' हारिनि जिथुनिखि आब्रुथि बेखौ दिन्थिफुंनो हाथों बेखौ आङो गासै रायजो राजाखौ खावलायहरनाय जागोन आरो। खुंगिरि गासैनिसिम जोङो साबायखर बावहरदों। दा जोङो जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा मोखाङाव थानानै हालामनि गासै माहारियारि आफादनि मददजों जोङो 10 साननि हारिमु बैसागु मोसानाय बे मावबादा लादों। दा बेवहाय जोंनि थांखिया बेनो जोङो जनायनि बर'आ बर' हिसाबै थांना थानो लुगैयो। दा बिनि थाखाय जोङो बर'नि जेसे हारिमु दङ दामजुनिफ्राय लानानै खाम सिफुं सेरजा हुनाय बैसागु मोसानाय बा जोंनि हारिमुआव जेसेखिनि दङ गासैखौबो जोङो फोथांना लाखिनायनि जोंनि थांखि। दा बेवहाय जोङो जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो हारिमु बिथिङाव जों गोख्रों खालामना लाखिनो थाखाय खोब गोसो होनानै जों खामानि मावबाय थादों। बेवहाय जोंनि ओनसोलनि गासै दैदेनगिरि बिथांमोना मदद होदों। दा जोङो साननै सिगांनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ जागायनांगौमोन, नाथाय माने गोब्राब बोथोरनि थाखाय अखायाव जोङो एसे फावसायनांगौ जादों। दा जियानो जा जोङो 10 साननि बे मावबादा 10 सानखौ जोङो जेरैखि जाया जोङो दिनैनिफ्राय जागायबाय, जोङो जेरैखि जाया साक्सेस खालामगोन। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ बेनो, दा जोङो ओनसोलनि गासै लाइमोनफोरखौ हारिमु बिथिङाव ओंखारबोनो थाखाय जोङो गुरै खावलायगोन। दा बिथांमोना जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन जोङो हारिखौ फोथांना लाखिनायाव बिथाङा गोख्रों बाहागो लानांगोन। दा जोंनि जा मावबादा बेवहाय गोख्रों बाहागो लाफैदों। दा बोथोरा एसे उसुबिदा जादोंबाबो हप फर दा बेस्ट जोङो मोजां हाबाफारिया मोजां जाहैगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि बे हाबाफारियाव दिनैनिफ्राय जागायदों बेयावहाय फोरोंगिरि महरै सोरखौ? जोङो जोंनि हालामनिनो नायल' जायल' जोंहा सासेल' बिनानाव सासे दङ जोंनि ओनसोलनि बिनति बर' होननाय बिनानावा BMUS खालामबाय आरो बिथाङा क'क्राझाराव जोंनि जा बड' फक सोलोंना फैनाय गोबां रोंगौथि दङ। बिथांखौनो जोङो बिथाङा जिल्लानिबो दैदेनगिरि हारिमुनि हाथारि बिथाङाबो। दा बिथाङानो जोंनि जा बैसागु मोसानाय फोरोंगिरि हिसाबै जों बिथांखौनो खाथियाव मोनदों। बिथाङा 10 साननि थाखाय जोंनो मदद होबाय थादों आरो। बेयावहाय गंबेसे गामिनिफ्राय सोलोंसाफोरा बाहागो लाफैदों? दिनै एसे खम 6 गामिनि दिनै बाहागो लाफैदों। जोङो 35 गामिनिफ्राय गासै गामिनिफ्राय जोङो हांख्रायहरदों। दा बोथोरखौ नायनानै जों आसा खालामदों गाबोननिफ्राय बोथोरा एसे मोजां जायोबा गाबोननिफ्राय गोबां फोरोंगिरि माने गथ'फ्रा फैगोन आरो बाहागो लाफैगोन जोंनि बे मावबादायाव। खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावग्रोबाय। दा खोथाया जाहैबाय जों दिनै नैबे हाबाफारिया जोंनि थाखाय मोजां हाबाफारि, जोंनि उन जोलैनि थाखाय, जोंनि बर' माहारिनि थाखाय। बे हाबाफारिखौ दिनै बर' माहारिनि गोबां आफाद लोगो नांनानै बानजायदों बा मदद होदों। जेरैहाय गिबियावनो एबसुखौनो मुं लागोन आङो, साहित्य सभा, बेनिफ्राय UBPO, बेनिफ्राय आबौ, बिदिनो गोबां मोजां सानगिरि हारिनि इयुननि हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोननि थुलुंगायाव बे
बे हाबाफारिखौ लानाय जादों थांखिया जाहैबाय जोंनि उन जोलैनो जोंनि हारिमुखौ माबोरैहाय जोङो फोथांना गालांनो हागोन लाखिनो हागोन बेखौ थांखि लानानै जोंनि गोरोंसाफोरखौ लानानै बेयाव उन जोलैनो फोरोंनाय हाबाफारि लादों मोजां खोथा बाख्नायथाव होननानै आं सानो आरो आसा खालामो जोंनि बे सानजा जनाय ओनसोलाव जों गोबां बिथिङाव उन जाना दङ बे बिथिङाव उन जानायखौ लानानै दा हारिमु बिथिङाव उन जाना दङ गोबां बिथिङावनो उन अब्लाबो गोबां बिथिङाव उनब्लाबो हारिमुखौबो लांफानो थाखाय दिनै गोरोंसाफोरा आफादफोरा आखायाव लादों बे बाख्नायथाव आरो बिथांमोननि थाखाय बिथांमोननिसिम आंनि गोसोनिफ्राय बे हाबाफारि लानो थाखाय आङो साबायखर बावहरदों आरो गोजोनथाव खौरां नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना नोंथाङा जिंगा दासि बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना जेरै आगर गुबै आर'नाइ फारौ मेगन दावराइ मोख्रेब बिदन माथा बिदन आगर जिं आगर इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।